नै लोगोफोर जोंहा मा खुमब्राजों दाउजों दिनै ओंख्रिया खुमब्राजों दाउजों ओंख्रि संनो नागिरदों दिनै आं खुमब्राजों दाउजों ओंख्रि संनायखौ नायलांदो थ' लेट्स गो स्टार्ट दै गुदुंजों दाउनि गांखौ फुबाय लोगोफोर ओमफ्राय दा सावस्रेमनोसै सावस्रेमबाय गेसनि अरजों लोगोफोर सामब्राम गुफुर पियाज बानलु बेखौ आङो मस्लाजों गासिखौबो देनानै लाखाजोबनोसै दानिया थाव दुंबाय थाव दुंनानै दाउआ होसनबाय पियाजफ्राथ' गासिबो देनानैसो लाखाजोबनाय आं बिदि संनायखौसो गोथाव मोनो आंहा पियाजखौबो सेरग्रोलाया मस्लाफोरखौ सेरग्रोलाया आंना संख्रि होनानै एवफ्रामबावनोसै संख्रि होनानै एवफ्रामग्रोसै ओमफ्राय एवनानै जेब्ला एसे रानथाबो एसे फ्राम फ्राम जायो
होनबा हालदै होनोसै। एरखांबाय। दानिया गासिखौबो होजोबनोसै। संख्रिबो होफिनजोबनोसै। गाबजानो गिनांगोन। हालदैबो एसे होग्रोनांगोन। हालदैखौबो एसे होफिनबावनोसै। बेखौ रेबजासे खोबहाबनानै दोननानै दै एसे होनानै खोबहाबबावनानै खांगोन। दै होफिनबाय, गोबाव रुहाबनोसै। हाय लोगोफोर, भिडिअखौथ' आङो खालामखांबाय। दानिया जाखांबाय, लोंखांबाय, मावखांबाय, दांखांबाय। दा जाखांनानै लोंखांनानै रेस्ट लादों आरो। दायो फिसाला हस्टेलनिफ्राय फैदोंमोन नालाय, बे फिसालाखौ हस्टेलाव एसे लोमजानानै फैदोंमोन नालाय, गुग्ला जानानै। दा खुगायाव एसे गुग्ला गिदिर जाथारदोंमोन। दायो हामबाय, गारायाबो लोमजागाबायबो, मिन्थियाबो। दिनै रबिबार, गाबोननो टिचार डे। गाबोन टिचार डेनि थाखाय गावस्राबो एसे मास्टारफोरखौ, टिचारफोरखौ एसे इमप्रेस खालामनो, पार्टिसिपेट खालामनांगौ, मोसानांगौ, लोगोफोरजों हेल्प होनांगौ, गिफ्ट होनांगौ। बेफोरनि अनेक खामानि दङ गावस्राबो। आंहाबो जेब्लायबो बेस्थ'। दा बेनिखायनो आङो फिसाखौ दा
देलायनानै दोनलांनोसै, स्कुटिजों माबा थांब्रबनानै फैनोसै। आरो मोनसे खोथा लोगोफोर, आंनो नोंसिनि अननाय, लाइक, साबस्क्राइब नांगौ। दा नोंसिनि अननाय, लाइक, साबस्क्राइब गैयाब्ला आंनि भिडिअ'आ इसेबां मानि खस्थ' खालामनानै हरोब्लाबो भेलु गैयै बायदि जागोन। दा लोगोफोर, बेनिखायनो आङो अननानै नोंसिनिफ्राय अननाय लुबैदों। बेनिखायनो गले गले आर'ज गाबो जाहाथे आंखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होयो। बेफोरखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बाय।